जाबाय बेयो। ना गोरिया। बेखौ सासे नै ना गोरि मोनिखौनो जाबाय। लोगोफोर, नै आंना फुलकबिजों सबायजोंआ रेडि जाबाय। बरिया गोथाव जाबाय, टेस्ट खालामबाय आं। ओमफ्राय नै ओरैहाय दङ फान्थाव भाजा सबायजों। बिराद मोजां मोनो फान्थाव भाजा जानो। ओमफ्राय हेल' सनाफोर, मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय। ओमफ्राय ओंख्रियाथ' संनायखौ नुखाबाय, फान्थाव भाजा, नाथुर मानै, ओमफ्राय फुलकबिजों सबायजों आंनि फेभारेट। ना गैया बेदर गैयाबाबो बेनो बेदर आंना फुलकबियानो। बरिया गुदुंथारलै, दासो मोनदों, जि गुदुं। ओमफ्राय मानसिया उखैनाया हाथारला लुबैनाया। दाख्लै खेबसे जाखांबाय। ओमफ्राय लोगोफोर, सोरबा सोरबा होनदोंमोन बियादैफ्रा जाफेराखैनो सबाय फुलकबि जाखाया, खिन्थु सोरबा सोरबा मिथिखागौ आङो। ओमफ्राय जानानै नाय, गोथाव मोनजायो। खिन्थु सोरबा सोरबा गोथाव मोनाबो जानो हागौ, आं खिन्थु गोथाव मोनो। बुरैनायखाय ग्लब ग्लब हाबनायखौल' मोजां मोनो। ओइ लुजोबसै बाराखौबा गाला गैला, बिराद गोथाव जाखादों सबाय ओंख्रिया सयथिबो। सबाय ओंख्रिजों आङो बे फान्थावखौ मानो मोजां मोनोथाय, मोजां मोनो। फान्थाव बाथोन, फान्थाव भाजा सबायजों गोथाव जायो। जा गुदुं। मादैया नै ना लायनो ओंखारलायबायलै टाउनाव, लाजियाबो जेखाइ लानानै मादैया। थाखुमनानै थांसै आङो, बयबो सिनायनि। ओइ मोनदों नालाय, ओरै ना सारग्राया मोनबाय। गैया मास फां ना नाफां इन्टारेस्ट करिबा जां। नै हिनजावफ्रा मालाय ओइ नै ज' ज' जाजाय नै। आयु नै बेहाय ब्ले ब्लेथार बालाबाथिया मोनगोनदां नै बेहाय। दे जोंहा खेबसे बोबावनोसैलाय। ओइ बाला जोंना नायानो गैया बाहाय, जायगासो सोलायहां सोलायहां जाबाय जों। मेरला जायगा दं जों लागोआ। फार्स्टखौनो बावबोदों लोगोफोर, बै मोनसे जायगायाव सान्दुं गोसायाव फैनोसै, बिसोर गुरहैबाय। थेंगोना मोनगासिनो नै, गारि लोहो लोहो मावलायनाय, गारि लले लले ना थेंगोना। या बिलोनि ग्रासो थेंगोनायाबो आसरित गिदिर। एसे जाफैदोंथ' आरो ना। नै लोगोफोर ना गैयिनि बालाबाथिया गोरलैखौनो सोनांबाय आंहा। थुरि थुरि नै मासे अहा। नै। आयौ मालाय थुरि थुरा मोनजोबथारबाय आंहाबो मासे गोमो मोनबायहाय। मासे गाखोदों। दे। दहायबो मोनखांबाय आं मासे एसे। दे सोर सोर नै मोनलायबाय आंहा थुरि मासेबाव। नै। मालाय बेहाल' मोनथारसैहाय। हाब्रुनि सोनोसै आं सुनो गिबाय आङो बारब्रामनो गिबाय आं ना गैयिखायनो। आयु गिदिरथार बे फैदो। गिदिरथार गोमोमो फाग्लाया। फैदो गोमोगार। गोरलैसो गैया आंना। थैनोसै मेंनानै मादैया। आयु आस्थामखौ आं खुनानै गारबोआखै थोद दासो भिडिअआव नुबाय। ना गुरनानै फैजोब्बाय जों नै मेंजोब्बायनो सिबायफोर जा ना नायनाया थैफ्रामलायफैबाय। जाबायना फिसा मोना ना मा नामागौ मानसि एसेल'आवलाय ओरैनो थास्लायस्लाय जुम्बा डान्सआवबो जयेन लाहैनो हाया मानो हाया बेफोरावनो जुम्बा डान्स होफैबाय माथो जाखो हरलाय नोंना। हाया नामा थांथां औ। फिरफिलि भारा जुम्बा डान्स बेलाय मेरला नै थुरि थुरा फाग्लिया नुवा दे बै गारि सायाव बोरो नोंना। सिङाव दं सिङाव नाय मोजां। आयु नै बेनाबो थुरि थुरा दं दे नुहुरला खोमसि खबाया बेना फिसाना बा मालाय। मोनजोबनाय खानायानो आंना। आयु बोरो नोंना। बेना बांसिन। आयु नायलाय रग' रग'थार फाग्लासो बेना। गाबोन सोरबा गुरनो गोसो जाबा गुरफै। नै फाग्लाना जि बुरजा नोगोर फाग्लाखा बियो हमबाय थाखाथारदों। नायलाय नै बे आब'नि बेजों हायो गोदोनि प्लेयारजों। ओमफ्राय नै आंजोंबो हाया रावबो गोदोनि प्लेयार लोगोफोर नै आंजोंथ' हाखाया रावबो ना हमनायाव। आयै नै ना थुरिया गलायबावबायसो आंना। आयु बारा जालायलायबाय नै आंना जि बिराद मोजांखाना बार खोलो खोलो। नुबायना सनाफोर मादैमोनहा मा मा आखल खालामनो नागिरदों। जा फाग्लि गोजाखा जोङो नुदों। ना सावनानै जानानै थांगोन जों दा फिसाफोरजों माजों रानखाय सिखाय दिगदार जागोन ना बेखायनो आगय जाग्रोनानै थांसै नामा। बारा थिग नङा नामा बुरै बुरैया। दे दे हो आयौ गोजांबायबोहाय आब' अर सायनांसिगोन। नुदों जों लागা बेसे मोजां समायना रमायना आयौ। सावैया मोनजाया बेहाय आं हरदों माबार फिथिग्रिया जि मेजेम दङ दे अर नांहोदो आरामनो। बे खाथियाव देखाय बै बायद' फैथार खाथियावनो थुद' नों मोनजाया गथ'। जोंहासो सावदों जोंसो जायो। मोजां सावगोन बाल फाग्लि। आं बारा सावनानै जाखाया न'आवबो जोंना बिफाया मा जायो बिराद सावनानै जायो ओमफ्राय थेवबाबो जाया आं। बे सावनानै जाबाबो आं जाया रावबो जाया जोंहा गथ'फ्राबो बारा सावनानै जेबो। सावनाय ना मासे सावनाय मोनबानो जि गोथाव जायो। ओंखाम सोमदो न ओंखाम हर। खालामदो। मोनबावगोन बे। बाला नांजोबसिगोन बे। आरे थाल गैया बाल गैया सावलाबाय थायो। जि मेजेम दं नायाबो। मेजेम जाजाबावबाय जाबा दं। गोथांखौनो जानांगौलै। जि मोजां मोनदों। दा मेजेमालाय। मेगनाव फुरबाय जासिगोन दा। मेगन हुरबाय ओरैनो जाजासिगोन ना। आंजों हास्लाबलालाय नोंसोरो। आय' बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय। जाबाय बेयो। हांगारि जाजोब्बाय हांगारि। आय' हाथ'फ्रा मानजिनो गैयाबा दा लाङा लाबानो। आंनिखौसो होनदों नोंखौ होनाखै। नोंनाव बहाय थांजोबखो नाया मानलुसै। आंना मोनखांबाय। दोनहरबाय मानो। मारै मारै सावखो आं सावनो मोनबाय फैसा। आंनानो साबसिन जाबाय बाराबा गोखासो जायोहाय। एसे मोनहांहांबानो जायोना। गुफुर जाखाबायथ' एसे गुफुर जाबानो जानांगौ ना सावनायखौ। गोखा जायोना। जासिगोन ना? जालाबायदों हिनजावफ्रा। आयै बायसै आंना। बैथिं बै मासे मानै सिरिबाय। सामब्राम हानोसै। सामब्रामफोरा आग आग हाबाबो लुबैखादों होननानै बुंगोन दै। माब्रै सिरिबाय? जायानो थुबाबो है जाबाय। दैया। हानहरदो बैथिं। जाबायहाय। आरो मासे। खस्थ' खालामनायनि जाबाय आरो। जादो। नै गना जामबा न। गोथावथार। जाबाय दासो जाबाय गया। जाबायबोहाय सिबायफोर गोथाव। सालाय दोलादोंहाय गय जानाया। अख्रि मोनबासो मुजि जागौमोन दा। दे दाना फैनोसैबा खे लोगोफोर। नैबे बायद'आ जाया बिस्थिबारखाय जायानो। मिरामिस। मिरामिस। जों हले आमिस गोजासो। संख्रि नै आं बै खि गोखाजों जाबजों मोजां मोनबाय बियो। ना गारिया नै ना गोरि मोनिखौनो जाबाय नै सासे। जाजायोथ'। जाजायो दै राननायनिया ना। फुरलायबाव। नै जाद' न'। बोरैनो आइ मोनाखै नै बे ना गुफुरसो। जाबाय। नै ना गोरि जानो नै एसे जाहरद'। जादो। नै हाल थांगायैनो जानोसै मादै। मोनाखै दे नाया गुफुर गुफुर दंलायबावोखो। मोनाबाबो जाबाय। मोनाबाबो जाबाय जों। बानलु बालाय। नै मोनदोंहाय लोगोफोर अरखियावसो हांदों देखायजोबासै जों हांनायखौ लास्टनिखौ रोहो रोहो अरखियावसो हांबाय। लोगोफोर थांसै जोंहा नै ओमफ्राय आं ड्रेसखौ चेन्ज खालामबाय एसे रिल्स बानायदों मादैया। हा थदा बोराय बिसोर थांखांनानै जों बोराय बुरै एसे रिल्स बानायबावबाय आरो। थ' बिदिब्ला थांसै मादैया न'आव।